산도 रानना लानोसै ले क'क्राझार बाक्सा चिरां उदालगुरिनिल' गार्लफ्रेन्ड नागिरोब्रा नोंसोरलाय क'क्राझार चिरां बाक्सानि सिख्लाफोरखौ लानो थोननाय मानि सानखान्था नोंसोर दुगैखाया नालाय ओंखायनो लाखाया नोंसोर जुदि जोंखौ दुगैया माराम होननानै जुदि लाया सानोब्लाबो नै गोजौथिं नायलाय गोजौथिं गफुरनि सिख्लाजों थानो समायाखै माने बेखायनो लाया नोंसोरो गफुरनि सिख्लाखौ जों मारामखौ बारसिनलायग्रा गफुरथि मेरला मिथिबाय बिनानाव नांला नोंसोरखौ नांला गफुर नों लानो नांलानो 산도 रानना लानोसै रानजागोन नालाय बे नायनोसै